गुरै गुरैनो रुइनाय बायदि जाबायना बिबारनो हा सुगार गोनाङासो बाबायासो जागोर खोमालायबावबायनो बिदियाव खि बाराया जायो बिदियाव खि मोनजायो सुगार गोनाङा नायसाय दिनै सानडे स्पेशलजों लोगोसे मोनसे ब्लग लाना फैलायबाय आङो होमबा नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेल लाबोदों जों साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामनानै जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय बेफोर दा जायफोर नायगिरिफोर बिथांमोना मिथिखायो जाहैबाय जे आं एभरि सानडे नोंथांमोनजों मा शेयार खालामो जे अमा संनाय आलदा आलदा आइटेमजों दिनैबो माजों संदों नोंथांमोना नायलांदो नै मा दङ ओंख्रिया आंनाहाय ओमफ्रायहाय बेखौ ब्लगखौ नायलांबाय थाबानो मिथिगोन आरोना माजों संदों दा नायनानै मिथियाखैबो जानो हागौ खिन्थु आं बुंखानानै होनि आंनि टारगेटआ बे नङामोन बिदि नङामोन ओमफ्रायहाय बे आंनावहाय मिस्टेक जादों आरोना संनायावहाय ओमफ्राय होमबाबो आङो नायनोसै माबायदि जादों आं जानायनानै नायनोसै आरोना दा नोंथांमोना बेखौ नायनानै हमनो हादोंना हायाखै खिथाहरनायलाय मा ओंख्रि बियो मिस्टेक जाबाबो गाज्रि नङा खिन्थु आंनि टारगेटआ बिदि नङामोन आरोना आं दिनै पुरा ड्राइ फ्राइ जानो लुबैदोंमोन ओमफ्राय मोनसे फिसा मिस्टेक जानायावनो आंना बियो बिदि जाबाय आरोना मालाबा मालाबा जोंनि संनायावबो मिस्टेक जायो आरोना माबा संनो साननाया माबोरैबा जाफ्लाङो थेवबो होमबा ब्लगखौ नायलांदो लोगोफोर ओमफ्राय माजों संदों मिथिनो मोनगोन आरोना मा मिस्टेक जादों आरो होमबा जागायजेननोसै ब्लगखौहाय नै जुरिजेनसै आङो बेखौ फुंनि खामानि अखा हादोंमोन मोनायावबो गुंग्रुं गांग्रां नै दाथ' नै स्रां सान्दुं दुंखागोनलाय बे गरमाथ' जाखागोनलाय मावनानै लाग्रोसै फुंनि खामानि जाहा दियेतनो बेखौहाय न' सिबनाय खामानिया जोबथ'बाय बेखायनो लोगोफोर आङो दा कारेन्ट थानायावनो मोनसे जिनिसखौ मावनानै लाग्रोखानोसै नैबे जाहैबाय दाहाय जागोननि बेखौ जागोननि थाखायहाय बेखौ आं मैयानो सोमनानै दोनखादों आरोना नै राजमा बेखौहाय सोमनानै दोनखादों आं मैया हरावनो दा बेखौ सुनानैहाय रुनानै लाग्रोसै रुनानै दोनग्रोखानोसै बेखौहाय दा दा संबा थाब जानायनि मोजां सुनांगौ बेखौ सुनानै लाग्रोसै आं सुनानै रुनोसै संख्रि होनानैहाय मा जाखो नोंहालाय मा नायफैदों नोंलाय राजमा लिया आयु थोद हामा मानो थांनांगौ नोंलाय मानो थांनांगौ एवनोसै इसोर हाथायानो मारामजोब होना नों जानो थोद संनांगौ बेखौ नै संख्रि होखाबाय खोबनानै माबानोसै लोगोफोर सान्दुङा नायदोलाय माबायदि जालायखो दहायसो गैयामोन ओमफ्राय र' नैबे सिङाव मोनसे जिनिस दंहाय ओमफ्राय दा नै आङो मोनसे जिनिस नायफैदों आरोना बाबानाव सोंदोंमोन आङो र' जाखोना जादिया होननानै बबाव फैनांगौ ओमफ्राय दोनखोमाखो थालिरसो न'नि थालिर दाख्लैनो दङमोन ना बस्थायाव सोनानै दोनदोंमोन ओमफ्राय दा बोरो अबेहायबा दं होनदों अबेहाय दोनखोमाखोथाय नैबावसो दां आरो नै बेयावहाय न'आवनि थालिर बियो नैबावलाय माथो दंजो लांदांसो नै बेखौनो
सुगार गोनाङासो बाबायासो जागोर खोमालायबावबायनो बिदियावखि बाराया जायो बिदियावखि मोनजायो सुगार गोनाङा नायसाय एकदम गोदैबाथाय मोनजाया होनबाबो जाखोमाग्रा सर' दंखायो बेहा बिदि मानसिफ्रा गावबागाव जानायखौ थाल थायोना थायाथाय बिदि मोनो आङो मोनजाया होनबाबोथ' लुगैयो लुगैनाया होनबाबो जानायखौ एसे गिलु बालु बुस्थु बेमारफ्रा नङा होमबा बेफोरखौहाय दानो एसे माबानानै लाखायाबा ओमफ्रायहाय उनावथ' आरो बारा जानांगौबा अफाय सुगारनि माबाफ्राथ' पुरा पार्ट्सफोरखौसो डेमेज खालामोना बेखायनो पुरा हुसियार जानांगौ आरोना खिन्थु जानो थिनबाबो जाया हनै जाग्रायानो मा होनबावनोथाय मा खालामबावनो सानो आङो मालाय मानसिफोरनाहाय मालाय जायाबालानो थायो जेखौ मोनजाया होननानै बुङो आलु जाया जोगोनार जायानो माबा जायानो उमुक जायानो उमुक बेदर जायानो माबा जायानो जेन'बा बिदि थायो कन्ट्रल खालामनानै खिन्थु जोंना बाबाया थानोनो हाथारा जानायनि बेलायावहाय मानो बिदिथाय एखमबा जि रागा जोङो आङो जि रायो आङो होमबाबो जाया आरोना जाखोमाबावगोनसो बेनि सुगार जानाया जाखाथारामोन आरोना ओरैबायदि सिनि जायोमोन मिस्टिफ्रा थरनै थरथाम जाखायोमोननो आरोना बियो अफिसाव थांबाथाय माने दखानाव हाबसै माने थरनै थरथाम थरसेखौ मालाबाबो जायानो आरोना बियो थरनै बा थरथाम बे जाखागोन आरो ओमफ्रायहाय बैयो मोनसे थाखायना गोदै गोदैनो आममिथि होननानै बुङो जोंनावहाय मोनथिया मानसि दस्राफ्रा मा होनना बुङो आममिथि गोदै माबा रस गोनां थायोना बेखौबो थरनै थरथाम जाखायो जाहैदों ओमफ्राय आरोबाव मा होनना बुंगोन बेबायदिनो गोदै औ मोनसेयानो जाहैबाय बे बाजारनि माबा थायोना थाइजौ बाजारनि थाइजौआ बेथ' गोदै जाखायो बैयो ओमफ्राय बेखौनो मा खालामनानै जायोमोन पुरा सिनि ज्राव होनानै जायोमोन आरोना बियो आरोबाव मोनसे समावहाय सिरा जायोमोन फुङावहाय सिरा गाइखेर जागोन गाइखेराव ओरैबायदि ख्रेम होनलायनाय सिनि जायो ओमफ्राय बेनि थाखायनो बेना सुगारा बेबायदि जादों आरोना नङाबा सुगार जाथावानो नंखायामोन बेनावहाय ओमफ्राय बेबायदि गावनि जानायनि थाखायनो ओरैबायदि सिनि जायो गोदै जायो बेनि थाखायसो जाथारनाय आरोना बाबानाहाय ओमफ्राय दाबो कन्ट्रल थाबा माने जागौ खिन्थु कन्ट्रलखौनो थाया ओमफ्राय बिदियावनो बे बारायनाय दा दिनैबो 150नि बारा मोनबावदोंसोदां 150नि बारा मोनबावदोंसोदां ओरैबायदि होनबाबो जाया मा होनबावनो सानबाय आङो नै दिनैना माबायदि जाखो बेखौहाय अमा गोरान अमा फोराननानै लाखानायमोन मैयानो फोरानखादों नालाय ओमफ्रायहाय बिराद जानो लुबैबाय आरोना बेखौहाय ओमफ्राय नै ओंख्रि संगोन बेखौहाय मोदोमफुल माजों संनाय जागोनथाय मिथिया अमाजों संनाय जानाय नङा आरोना बेखौ संग्रोनोसै बिनि उनावहाय नै बेखौ लागायनोसै जानोसै बानायनोसै रुइबाय नै खेबथामल' गाबहोदोंमोन बेखौ दोनबाय थानायखाय बिदि रुइबावबायसो ना दे माबायदि जाखो रुइबावबायसो जि रुइद्रायबाय उनावसो होनांसिगोन ओंखाय लास्टावसो होनांसिगोन बे दोनबाय थानायखायनो बिदि जादों दोनबाय थानो नाङामोन एफाग्राब मानि बेना गोथाव बियो राजमा रुनायखौनो जागासिनो राजमायानो रुब्रेद्रायदों बांद्राय बिदि माबा नामोन रुब्रेनो माने रुब्रेयाखैमोन ओमफ्राय दोनबाय थानाय जादोंना बेयावनो गरमावनो ओमफ्रायहाय खुलिनांगौमोन आरोना खेबथामसो माबाबाय मा होनो गाबहोबाय ओमफ्राय बेखौ खुलिबानो जाबायमोन ओमफ्राय खुलियासै बेयावनो गुदुङावनो दोनसोमबाय थाबायना बेयावनो बारा जाबाय आं एसे गथासो खालामनो सानदोंमोन एसे नै मैयानो मैखुन लाबोनानै दंमोन बेखौ मोदोमफुलजों जानोसै रोंलाहाय जाग्रा लाबोबाय दे जानोसै दोननानै जानोसै आयु मा लाबोखो बानलु बिफां लाबोलायबाय नै बेयावहाय ओमफ्राय बे गय बिफाङा बेसेबां लाया बाबा आंहायथ' बेसे हा ए ओमफ्राय 30 थाखा मोनजोब्बाय 30 थाखा मोनजोब्बाय गासिखौबो
आमायनो बे फांथामावनोथ' औ ओंखायनोथ' फांसेयाव 30 थाखा औ मानो नै कुसुगाव बाजारनिफ्राय बेखौबो लाबोदोंलाय गय बिफां फांथामसोल' नांखागौमोन नालाय माखासे ओमफ्राय रानदों ना मादों होनना बुंदों बिफाङा नै 30 थाखा लादोंमोननो बेबो फांसेयाव 30 थाखा बाजाराव बायनाय नै बेसेबां गोजौ नै दिनै सान्दुं दुंलायबाय नालाय गांबेसे दख'ना माइदि होलायबाय नै बे गांसे गांनै गांथाम माइदि होलायबाय नैबे बिनानाव लांनायसोमोन आवगोलहाय बेखौ सुवाखैनो बियो ओमफ्राय सुनानै दोनसै आरो नै नैबे जोमग्राखौ बिराद मोजां मोनो आङो गोदोनो आइ दानायमोननो गांनैल' दादोंमोन जाहैदों सानै मानसिजों ओमफ्राय गांसे गांसेल' जाहैदों बियो जि मोजां मोनखायो आङो नै ओंख्रियाबो मोनखाबाय खायसे खायसे आमथा आमथा ओरैनो जानो हाया नालाय बाबायानो जानो हाया बेखायनो मैखुनजों मोदोमफुलजों संबाय नो बिदै बेनो मा नांगौ मा होगोन बेखौ रेडि खालामनानै लाजोबखानोसै ओरैनोथ' जेबो गैखाया आंना एफाराब माने मस्ला मस्लि जाखिनि होयो नोंथांमोना नुबाय थाखायो जेबो बांद्राय मस्ला मस्लि होखाया आङो बेनोसै आरोना थ' होमबा रेडि खालामसै नायलांबाय थाबानो जाबाय मारै मारै संगोन मारै खालामगोन एसे माने बिदै गैयै जानो लुबैदों आरोना आङो मा जाखो आखाया आयै आखाया हनै गुरै जाजोब्बाय नालाय ए बिबार जाजोब्बाय नों हनै दुगैखांबाय दैजों गेलेबाय नोङो दहाय नायनि आखाया माबायदि जाखो नायबावनि दे खाथियाव नायबावनि ए गुरै नै रुइनाय बायदि जाबायना बिबारनो हा उथि ए उथि नानाय बायदि जाबाय